So hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो हरनाय जाफिनलायबाय। माने दिनै बिराद गोबावनि उनाव दिनै हांसो बेदर जानो नागिरदों आरोना। आंथ' जेनेबा मोनजाखाया हांसो बेदर। मानो होनना बुंबाथाय हांसो बेदरा माने माबानो आरोना सिना हांसोनो ओमफ्राय बे हांसो बेदरखौ जाबाथाय सानाया बांसिन जायोनो। बेनिखायनो जाया आरो आं हांसो बेदरखौ जाखाया आरोना इदिनो मालाबा सम मोनबाथाय दरसे दरनैल' जाखायो आरो। बे हांसो गैया बुथारनानै लाबाय। देदोंमोन दे खर' देदोंमोन ओमफ्राय थैयाखै ओमफ्राय आखौ बोनानै बुथारफिनदों आरो। साहा लोंगासिनो एकदमबारे गोलोमलायजासे साहा लोंदों माने अबस्था गैया बेसेरा। खामानि मावसोनाय बायदि आरो खामानि मावसो माने बेसारा 3टा बाजियाव सिखारनानै खामानि मावो आरोना उपाय गैया फुगासिनो दानाबा बुसावगासिनो दिनै जासिगोन खम 2 केजि जागोन आरोना ओमफ्राय आदाया आंदों मोनसे चेलेन्ज लादों माने नायनोसै दा बेसे जायो गांखं गारनानै आथिं गारनानै खर' गारनानै भिबु गारनानै 2 केजि जागोन होनना बुंदों आरो नायखो आथिं गारबा गांखं गारबा खर' गारबा भिबु गारबा मा थाबावनो जेबबानो थानाय नंला नायनोसै गोसो होनानै दाना फुदुंगासिनो नोंथांमोना बुंबाय थादोंमोन ना आइखौ नुया बिराद गोबाव जाबाय आइखौ नायनो होनना बुंनानै नायनाला गैला मोखाङानो माबा मा होनोथाय दखर दखर गोजा जायो आरो नायना माबा मा होनोमोनलाय खुरु जानाय बायदिलै मा होनोमोनलाय नानेखा ना मा होनोमोनलाय हादुस हा खोन्थाब्रा हा खोन्थालाय नै इदि जायो नै खावलाय गोजा जायो आवगोल माने माद्रा गोसोममोन नालाय ओमफ्राय दा एसे गुफुर जाबाय बेनिखायनो बे दागोआ थालांजोब्बाय माने ना गुफुर जाबाय ना पाउडार होयो गुफुर जाबा बाबाया बायना होबाय थायो बेसेनि मोनसेयाव 1000 5000 बाबानि पाउडार बायनानै गुफुर जादों होनबा आवगोल गोसोममोन नालाय ना दे जालै नोंसोरनि दिन आंथ' जाखाया नालाय आं होनोबो नांखाया बिबाबो बा जि ब्लेम होगासिनो माने आंखौ दाख्लैनिखौ आंसो फार्स्ट जादो जायो आं जायाखै दरसेबो जायाखै आङो दरसेबो जायाखै आंनो माथो माबा लाबखादों माथो ना लाबखादोंमोन माथो नासो जादोंमोन थांलाय नै इथिं पलसियाबो देरबाय आरोना ओमफ्राय मागुरा गैया मागुरा बेरायनो थांदो मर्निं साहा लोंना लाबाय आरोना गाइखेर साहा बे जाहैबाय बिस्किटफोरा साहाखौ लोंदो मर्निं साहा लोंबाथाय एसे साइस्थ'फोरखौ मोजां मोनना लायो आरोना माने बेफोरबायदि गाइखेर साहा माबा साहा लोंबाथाय बारा सेटिसफाइ मोना खिन्थु लाल साहा लोंबाथाय एसे सापात गोखा होनानै बिराद हेभि मोनो आरोना माने एकदम फ्रेस मोनखायो आरो दाबो माद्रा फुदिया आरोना जोंना इथिं खारै बोराया आबौ नोंथ' फुनोल'सो रोङो गोदानल'सो रोङो संनोथ' रोंखाया नोङो हाइस दाख्लै जानाय गोखैसो मोनो माथो इंलिश फ्राय जानो ना हिन्दी फ्राय ओमफ्राय ना लेग फ्राय ना पारबुटी जुल इंलिश टॉप बिराद आइटेम रोङो नामा नोंलाय इंलिश टॉप रोङोलै पारबुटी टॉप थायो इंलिश टॉप थायो इंलिश फ्राय थायो रोंमार ना बोरालाय गोदो जुगनि नालाय आं माने लंगराव खामानि मावग्रा फुंनि गोमोनो गिलाससे मोनलोङाबा बोराया माने आखाइया कमफि जायो माने ना जायानो जायो माने ओंखायनो फुङाव गिलाससे लोंनो मोनथारनांगोनो होमबासो जायो होमबा जायो लोंनो मोनाबा जाया नै दाबो मावगासिनो दे गरसे गु लोंलाय ओमफ्राय फुलाय इदि खालामबाय थाब्रा दे हो बोनाया हो नै बेसे मावदों गैलालै नोङो बोराय लेवमारसिगोन नोङो बिदिनो आरो सासे बोराय दंबावो बेनो आरो खेबसेनो नांबाय नै आखाइया खमफिगासिनो गोदै ना गोखै खैज्रिद हाथाया बिराद गुफुर मारदों नोंना हा हि खालामला खेबसे भगबान ओंखायनो हिनजाव मोनाखैलै नोङो आं हारसिं बेसे गोथाव जायो हिनजाव थाबा गोथाव मोनजानाय नङालाय संनो रोङाबा हिनजावफ्रा नों मालाय इमान आइटेमसो रोङो नोंखौ आङो हटेलाव खामानि मावलांसैलै थांजायो आरे ना रोंगोन दा ना गस्लायाबोथ' इयो हाथायाव बायनाय नङा पाक्का कम्पानिनि जागोन इयो लण्डननि बाबारे लण्डननि गस्ला आं दिनसिम गानफेरनो मोनाखै माने हांसोफोरा फुबाथाय माने बारा खारनो नागिरा दे गोसोम माबा थालांजोबो आरो गां फिसाफोरा माबा साफा खालामजोबनो हागोन ने हायो बेफोरो गां गोरलै दासो रज'बांदो बिदि गां रज'बांनाय हांसोआ बिराद मेजेम जायो आरोखि हांसोआ गोरलैसिनो देग्लायनिसिनो बेखायनोथ' नै दासो गां गोरलै रज'दों नै गोसोम होमबाथ' गां फिसा जानो गोथाव जासिगोन होमबा हाइस नाम्बार दा नैफोरखौ जानांगौ जानाय बायदि मोनगोन बे खिथुखौ लेट फ्राय बानायना जानांगौ नै फेन्दाफोरखौ हेभि जासिगोन दे बेराय नोंनो संनाय जानोसै दिनै ना
ओमफ्राय नैफोरखौ पार्बती जुल पार्बती टप सरासति टप गैया इंलिश टप दे मोनजाबानो जाबाय लोगोफोर माबाया मा होनोमोनलाय बेदरा मोनबाय आरोना आथिं खर' बिखा गासिबो मिलायनानै संबाय बे दाय रुदों दाय माखासेखौ माबाना दोनबाय आरोना रुदबनानै दोनबाय बेखौ दा मोनाफोराव जानो हागौ मिथिया आंथ' जाखाया नालाय खनबाय जानांसिगोन आं दालि रुनायजों जानांसिगोन उपाय गैया आं दहाय ना लाब होनना बुंदोंमोन ओमफ्राय नाखौनो लाबोदिया माने मा मेथाइ जानो नै लोगोफोर गासैबो थाजोबखायो आरोना आपेल जानोबा आपेल बादाम जानोबा बादाम बिदि मेथाइ जानोबा बेखौ ओमफ्राय टप मेथाइ जानोबा टप जाफै जेबो रानलांजोब्बायसोलै रानलांबाय माने गारनानै थांखाबाय आरो रानलांखागोन 50 थाखा फैसा लाबाय आरोना बेखौ आङो आइनिफ्रायसो खावना लानाय जादों आरोना नङा ओरैनोसो थगायदों आङो माने स्राब बायनो लादों आरोना स्राब बायनो जि सुनो गोनां दङ आन्दार पेन्ट गांनै गांथामसो दङ माने जिफोरखौ ओरैनो गानै माबायै दोननाय जादों आरोना बेनिखायनो जि सुनांगोन नालाय जि सुनो गोनां दं नालाय स्राब लाना फैनोसै आं दखानाव थांनानै फादारा बारि साफा खालामगासिनो नै आंना मबाइला माने पुरा बेक कभारा गजोबखाबाय आरोना बे बेग जि थायोना ग्लासा एसे गजोबखाबाय आरोना ओमफ्राय बेखौ दा गोदान होबाथाय बेसे लागोन बेखौ मिथिला होमबाबो आं बेजोंनो माने केमेरायाथ' जेबो जायाखै खिन्थु माने गासिबो गजोबखाबाय आरोना हाबा खाथिखा आरोना नै जाबाय न' बेनो जाबाय दखान नै स्राबखौ लाबाय 10तानि मोननै लाबाय गोदोरा गैयानो ओमफ्राय डेटल मानो होनबा आंना सेसाइटिया मैला जाजोब्बायना बेनि थाखाय नै लोगोफोर आं न'निफ्राय थांबाय थानाय समाव आरोना लामायाव गोलैना थानाय आइफन 13 प्र मेक्स मोनदों आरोना आङो लामायाव गोलैना सिख्लानि पिक्सार्स दंमोनलाय सोरनिथाय सोरनि मबाइलखौ लांफैबानो जाबाय आरो ओइनिसै नै खानाय खानायनि लांफै दासान्दि एकदमबारे फेमास जागासिनो आरोना इयो इन्सटाग्रामाव अलांबा बे लोगो साननाङा जोंनि गामिनिनो आंसो एसे गोजौ जागोन मालाय मानसि नायनो आंसो गोजौ रेड गोजौ नायलाय सोर गोजौ रेड गोजौ आंसो गोजौ दानाबा थांबाय थानोसै थांनानै जिफोरखौ सुनानै लानोसै सुग्रा मानसिथ' गैखाया नालाय हारसिं सुना लानांसिगोन उपाय गैया दाबा स्राब एक्सेलासो साफा जायो आरोना बेनिखायनो लाबाय ओमफ्राय आं डेटल साबोनखौ मानो थाखाय लादों होनबाथाय मोजां आरोना गाराय साराय जाबाथाय बिजानुफोरा खारो नालाय बेनिखायनो आं डेटल लाबाय बिफांफोरखौ पुरा बोरमाया जाजोब्बाय आरोना उपाय गैया एबार जुदि आरो खेमसे नेक्स्ट टाइम बोरमाफोरा हाबफैबाथाय सेस खासि खालामना हरजोबगोन आं एबार गय फिथाइफोरखौ मोनजासिगोनलै नै लोगोफोर गय फिथाइया थाइबाय एबार नै गोगोम थाइखाबाय माजों जासिगोन आं थार लानोसै सोरबाफोर जानोबा लांफैयो आरोना बेखौ जायोनो जारि ना मा होनो बेखौ जारि आलु आरोना मेजेरो आलुआ मेजेरो बिराद गोथाव जायो आरोना जाला जानो थाखाय आसियानोथ' माने गेद्दा जानो थाखाय सिदा बानायनो हायो आरोना माबा सिदा जाद्राया बिदिनो थायो नै नांगोल बायदि नै सुनो गोनां जिफोरा बेफोरनो आरोना बेखौ दा सुजोबनांसिगोन आं दैखौबो सरना लाखाबाय आरोना आरामसे सुनोसै दायो नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय आरोना आंनि मबाइला मा अबस्था जादों एक्सिडेन्ट जानाय समाव जादों आरोना इयो आं बेखौ रानिनि मबाइलजों भिडिअ बानायगासिनो आरोना नायना लाबानो जाबाय नै मानो माथोयोब्रा एकदमबारे अबस्था गैखाला आरोना आं र' खिन्थिनि नोंथांमोना खुलजासिम बिदि जाजोबनाय नायनो हागोन माबोरै जाजोबखो एकदमबारे पुरजा गलांजोब्बाय आरोना बिदिनो भिडिअ बानायो आं दाबो उपाय गैया बिदिनो भिडिअ बानायबाय थानांसिगोन नोंथांमोना अनोबा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामोबाथाय जुदि नायोबाथाय आरोना नायनोसै आसा खालामो माने नेक्स्ट मान्थफोर लागै मोनसे गोदान फन लानो हागोन बेफोरबायदि आरोना आन्डार 20,000नि आइफनफोरखौथ' आं सानखाया आरो आङो एन्ड्रइडसो मोजां मोनखायो आइफन मोजां मोनखाया आरोना नै अबस्थाया आंनि खेला एक्सिडेन्ट जानाय समावनो जानाय आरोना इयो मानोबा लोगोफोर आं दखानाव थांनि आरोना नै मैगं लायनो थांनि ओमफ्राय आं दा बेखौ रानिनि मबाइलजोंसो भिडिअ बानायगासिनो आरोना माबोरै नुगोनथाय मिथिया गुबुननि जानो फैदोंमोन नों गुबुननियानो गैलानो जेबो गैखाला पकरिल' पकरि जानो बाबायलै जाथ'ला खोमा गुबुननि जानो होनना सानदोंमोन आरोना मैगंखौथ' लाखांबाय अलरेडि खिन्थु गुबुननियानो गैयानो आरोना दा जानो लुगैदोंमोन नाथाय मोनजादिया आरो मा खालामबावनो आरो दखान थांबाय दखान थांना मैगंफोरखौ लाखांजोब्बाय ओमफ्राय दानाबा ओंखाम जाना लानोसै नोंथांमोननो खोन्थानोसै आङो ओंख्रियानो आरोना बयलार बेदर आङो हांसो बेदर जाया नालाय आंनो थाखाय माने भलजों माबा बयलार संना होदो आरोना ओमफ्राय आइमोना गावसोरा माबा हांसो बेदर दहैनिया
सक जाना दं माने बा सोसा फलदो ओंख्रिया सेम होनबाबो जायो आरोना इसोरना माने हांसो बेदरजों ओमफ्राय भल ओमफ्राय आंना आरो बयलारजों माबा माने बयलारजों भल जोसा एकदम मोनामजोबदो